खुलुमबाय दिनैनि बे 5 तारिख जुलाइ 2026 मायथाइयाव बालिमारि बान्दो खर' पिकनिक स्पट बेयाव गोदानै मोनसे माने दुगैग्रा उन्दैफोरनि दुगैग्रा गेलेग्रा ओमफ्राय नाव मेचिननि नाव साइकेलजों सालायग्रा दैयाव आरो साइकेलजों पेडेल बै नाव सालायग्रा बेखौ गोदानै अपेनिं खालामदों माने एखेबारे गोदान माने बेयाव माने जोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि नाव सालायलायजानाय बिदि नाव गाखोलायजानाय बिदि पिकनिक स्पट गैथ'वा दा नैबे जोंनि गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय नैबे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव बालिमारि बान्दो खर' पिकनिक स्पटआव गोदानै बेखौ अपेनिं खालामबाय दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय बेयाव नोंथांमोना फैनानै पिकनिक जाफैनो हागोन रंजाफैनो हागोन सेंग्रा सिख्ला फेमिलि गासै लोगो दोगोफोरखौ लानानै बेयाव नाव सालायनो हागोन नाव गाखोनो हागोन आरो उन्दैफोरनि गेलेग्रा फेमिलि फैयोब्ला उन्दैफोरनि बे दैयाव दुगैनाय बेलुनजों माबा गाखोनाय बायदि रोखोमनि बेयाव इन्जयमेन्टखौ लाफैनो हागोन आरोखि दा आं बेखिनिखौ फोरमायहरबाय नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमबाय। गुबैयै गिबियावनो आङो गासिबो मिडियानि सोद्रोमा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। गुबैयै जोंनि बे टारगेटआनो जाहैबाय जे जोंनि बे ओनसोलनि मानसिफोरा जों बे बन्द' सिजोनावहाय गोबां जायगायाव जों बेरायहैनायखौ नुनो मोनो आरो गोबां इन्जय खालामनायखौ नुनो मोनदों दा जाहाथे बे बुस्थुखौ जों जोंनि लकेलावनो खालामनो हायो बिनि थाखाय जोङो गोबां जों वाटार स्पर्ट्स एक्टिभिटिफोरखौ जों बाव लाबोदों किड्सफोरनि जों दुगैनाय साइक्लिं खालामनाय रलिं खालामनाय कायाकिं बा मटर बाइक बेफोरखौ जों गासिबो बहाय लाबोदों। बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनि ओनसोलनि जाहाथे मानसिफोरा बे गुबुन जायगायाव थांनानै इन्जय खालामाजासे जोंनि लकेलावनो खम दामनि गेजेरावनो जों बेखौ इन्जय खालामनो हायो बेनि थाखाय जों बे टारगेटखौ लानानै जोंनि ससाइटिया बेखौ जयै रायज्लायनानै लाबोनाय जादों आरो गुबैयै एन्ट्रि हिसाबै जों आगे जेरै पिकनिक स्पटआव जेरै सोलिदों दासिमबो बेबायदियैनो लाबाय थानाय जायो। बाइक गंसेयावहाय सानै साथाम गाखोना फै जेबो जों सोमोन्दो गैया जिखुनु बाइक हिसाबाव 50 थाखा ओमफ्राय टट' बा 3 हुइलार आरो टट' अट' बेवहाय जों 100 थाखा ओमफ्राय 4 हुइलारावहाय 4 हुइलार माने कार बाइक माबाफोरावहाय जोङो 200 थाखा ओमफ्राय विंगार फैयोब्ला जों बेखौ 300 थाखा विंगार मिनि बास बेखौ जों 300 थाखा लानाय जायो ओमफ्राय बास गिदिर फैयोब्ला 500 थाखा लानाय जायो बेनिफ्राय पार्सनेलि पार्सन हिसाबै एक्सट्रा जेबो लानाय जाया एन्ट्रि फिस हिसाबै आरो बेनिफ्राय जे एक्सट्रा एक्टिभिटि खालामगोन बे एक्टिभिटिनि सायाव आलदा आलदा थागोन आरो जेरै स्पिड बटआव गाखोयोब्ला सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन ओमफ्राय कायाकिं जों जेखौ जों आखाइजों नाव जावग्रा बेवहाय सासेङै गाखोजाग्रा सानै गाखोजाग्रा दं बिदि दङ बेवहाय गाखोयोब्ला जों सासेयावहाय 200 थाखा खरि लानाय जागोन 100 थाखा खरि लानाय जागोन ओमफ्राय बेनिफ्राय जे आथिंजों सालायग्रा साथाम साब्रै गाखोग्रा जे बट दङ दा बेवहाय जोङो सासेयाव 50 थाखा खरि लानाय जागोन आरो रायजो राजाफोरखौ आं खावलायनाया बेनो जे बयबो जाहाथे जोंनि बे पिकनिक स्पटआव फैनानै रंजा खुसि खालामफैनो हायो। लकेसना जोंना बे बान्दो खर' गाथोन पिकनिक स्पट बालिमारि। आङो गिबियाव बे बान्दो खर'नि पिकनिक जिथु मा होनो बेखौ कमिटि बे कमिटि बिथांमोननिसिम आं साबायखर बावग्रोदों खुब मोजां मोनदों खारन जोंनि एरियायाव बेबादि गैया दिनै बिथांमोना बहुद फैसा बाहायनानै थाखा फैसा गारनानै दिनै जोंनि रायजो राजा गथ' गथाय सेंग्रा सिख्ला इन्जयमेन्ट लानो थाखाय बे जिथु आयजन बेखौ खालामना होबाय बिथांमोननि थाखाय धन्यबाद आरो खुब मोजां जायगा साइलेन्ट एकदम आं सान्दों जिथु दिनै सिगां थांनाय बोसोराव जिथु बे पिकनिक स्पटखौ बान्दो खर' बालिमारि बान्दो खर' होननानै पिकनिक स्पटखौ बेखेवना होनाय जादोंमोन गोबां मानसिफ्रा बाव माने पिकनिक जाफैदों इन्जयमेन्ट लाफैदों नङा होमबा बेरायफैदों आं खोनादों आरोखि आरो दिनै गोदानै बिथांमोना बायदि रोखोमनि
बे दैयाव जावनो थाखाय उन्दै गिदिर जावग्रा बा गाखोनो हाग्रा बे बटखौ जिथु वाटारफल बिथांमोना लाबोना होफैबाय आरो रायजो राजाफ्रा हयथ' गाबोनफोरनि समफोरनिफ्राय फैनानै बाव इन्जयमेन्ट लाफैनो हागोन दालाय स्कुल बन्द' बावसो गथ' गथाय बयबो दा बे बन्द'आवहाय फिसाफोरखौ लानानै बेबथिंनो बेरायथिंनो एसे इन्जयमेन्ट लानो लुबैयो गतिके अबेबा गोजान गोजानाव थाङाबालानो बेयाव आं खावलायदों बयखौबो जाहाथे फैनानै इन्जयमेन्ट लाफैयो आरो बेथ' नर्मेल ओरैनो माबा खरसा एसे दस्रायाव थाङोबा खुब लायो गेट एन्ट्रि माबा माबि बिथांमोनहा दिनै बिथांमोनखौ हेल्प खालामनांगौ एफाब थाखा फैसा गारनानै आरो जोंनिनो एरियानि बेखार सेंग्राफोर गोरों गोरा जानानै दिनै खुनु साख्रि बाख्रि मोनाखिसै बिथांमोनहा नङा होमबा दिनै बेखौ गावजों गाव थाखा खांलायनानै बिराद खरसा खालामदों जाहाथे बेफोर बिथांमोननि माबाया साक्सेस जाथों आरो साक्सेस जायैनि खोथा गैया जागोनखौ आं नुदों बिराद मोजां मोजां आइटेम लाबोदों बिथांमोनहा गिदिरनि गिदिर फिसानि फिसा गतिके आं बयखौबो खावलायहरबाय आरो बिथांमोनखौ आं धन्यबाद होबाय बेबादि सुबिदाखौ जोंनि एरियायाव लाबोनायनि थाखाय